बे समाव फैला जे बरगयारि बिथाङा थामहिनबा मेन्डेलानि लोगो फैला जे बरगयारि बिथाङा बिसायख'थिनि थाखाय टिकेट मोननायनि बिग ब्रेकिं आपडेट नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। थारैनो फैला जे बरगयारि बिथाङा थांनाय बिटिसिनि एमसिएलए बिसायख'थिनि थाखाय टिकेट नागिरै जोबथायाव दिनै फैला जे बरगयारि बिथाङा टिकेट मोनबाय। गोबाव समनिफ्रायनो फैला जे बरगयारि बिथाङा राजखान्थि दोलोनिफ्राय एमसिएलएनि टिकेट नागिरनानै थादोंमोन। नाथाय जोबथायाव मेन्डेलानि लोगो फैला जे बरगयारि बिथाङा एमसिएलएनि टिकेटखौ मोननो हामारबाय। दिनैनि समाव फैला जे बरगयारि बिथाङा राजखान्थियाव थानानै टिकेट मोनगोन होनना थगायजाबोबाय थानायखौ बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मिथिखागौ। नाथाय बे बाराव मेन्डेलानि लोगो फैला जे बरगयारि बिथाङा एमसिएलएनि टिकेट मोनबाय आरो दायो बिसायख'थि गेलेनो दिनैनिफ्राय फैला जे बरगयारि बिथाङा बेबायदि गारिनि गेजेराव सान रुटनि गेजेराव सिखारनानै बिथाङा केम्पिं खालामनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय फैला जे बरगयारि बिथाङा माबे दोलोनिफ्राय बेबायदि बिसायख'थि गेलेनो थाखाय टिकेट मोनखो आरो फैला जे बरगयारि बिथाङा माबायदि बिसायख'थि गेलेगोन बेखौबो नोंथांमोननि गेजेराव मोनफा मोनफा दिन्थिलांगोन। बे समाव नोंथांमोना नुना मोनदों बे गारियाव थानायानो फैला जे बरगयारि बिथाङा आरो गोबाव समनिफ्रायनो बिथाङा बिसायख'थि गेलेनो थाखाय साखाफारा जादोंमोन। बिटिआरआव गासै मोननै बिसायख'थि जाना थांबाय, जेरै एमसिएलएनि बिसायख'थि एमएलएनि बिसायख'थि। नाथाय एमसिएलए आरो एमएलएनि बिसायख'थियावबो बिथाङा टिकेट मोननो हायासै। नाथाय बे बाराव एमसिएलएनि थाखाय टिकेट मोनदों फैला जे बरगयारि थामहिनबा मेन्डेलानि गुबै लोगो फैला जे बरगयारि बिथाङा। नोंथांमोना नुना मोनखादों जे बे डिसप्लेयाव गारिनि गेजेराव एबा सान रुटनि गेजेराव दङ फैला जे बरगयारि बिथाङा आरो बिथाङा बिसायख'थिनि थाखाय रायजो राजानाव भट बिनो थाखाय बिदों आरो भट बिदों आरो रायजो राजाफ्राबो गोबां सापर्ट होनायखौ नुना मोनदों। नोंथांमोना बर' आइजोफोर दङ बेयाव, बर' लाइमोनफोरबो नोंथांमोना नुना मोनदों, जेराव बे गारिनि गेजेराव दङ आरो बिथाङा रायजोफोरनियाव खावलायदों गावनो भट होनो थाखाय। नाथाय फैला जे बरगयारि बिथांनि बे भट मोननाया मोगथाङाव नङा। फिन फोरमायबावदों फैला जे बरगयारि बिथाङा एमसिएलएनि जा टिकेट मोनदों बे मोगथाङाव नङा। फैला जे बरगयारि बिथाङा मोगथाङाव दोलोनिफ्राय टिकेट मोनासैब्लाबो बर' सावथुनाव टिकेट मोनबाय। बिथांनि बे एमसिएलएनि टिकेट मोननायानो जाहैबाय मोगथाङाव नङा। बर'नि दा गोदान एमसिएलए फैला एमसिएलए होननाय मोनसे बर' सावथुन दिहुनजानायनि मोनसे टिकेट मोननायनि मोनसे रल लागासिनो दं आरो बे हाबाफारिया दिनैनिफ्राय बिसायख'थिनि माखासे सानदांथिखौ लानानै बिथांमोना बे सावथुनखौ बानायदों आरो बे सावथुनानो दिनैनिफ्राय बे केम्पिंआ जागायजेनबाय आरो बे सावथुनाव बे बर' सावथुनाव मेन्डेला बिथाङाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गोबाव समनिफ्रायनो फैला जे बरगयारि बिथांनि गोदानै ओंखारनो गोनां बाम्बुला फिल्म प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानो गोनां फैला एमसिएलए बर' सावथुननि शुटिंआ दिनैनिफ्राय जाबाय एबा गोबाव समनिफ्रायनो जागासिनो। नाथाय बिसायख'थिनि रल लानानै शुटिं खालामनाया दिनैनिफ्रायसो जागासिनो। बिटिसिनि एमसिएलए बिसायख'थिनि थाखाय टिकेट नागिरै जोबथायाव दिनै बर' सावथुनाव मोनदों आरो बिथाङानो फैला जे बरगयारि बिथाङा गारियाव थानानै केम्पिं खालामनायखौ दिनै नुनो मोननाय जादों। दिनैनि समाव फैला जे बरगयारि बिथाङा राजखान्थियाव थानानै टिकेट नागिरनाय बाथ्राखौ लानानै जानो हागौ फैला जे बरगयारि बिथाङा बे सावथुनखौ बानायदों। बे समाव फिन फोरमायबावोदि फैला एमसिएलए बर' सावथुनाव फैला जे बरगयारि बिथाङा एमसिएलएनि टिकेट मोननायनि मोनसे रल लादों आरो बे रल लानायखौ दिनैनिफ्राय जागायबाय होनना जों बे समाव मिथिना मोन्दों। दानिया फैदों फैला जे बरगयारि थामहिनबा मेन्डेलानि गुबै लोगो फैला जे बरगयारि बिथाङा माबायदि बिसायख'थिनि थाखाय रल लानानै शुटिं सोलिगासिनो दं जों आबुङै मिथिना लानि। लोमसा मिसिङा नुयोखैलां साथाया गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां।
क'क्राझार सोहोरनि कोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।